चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने बेंटलनि साहा मोनसे टार्निं थेंख्लांगुरि गामियावहाय नै बाइक एक्सिडेन्ट जादों आरो नैबाव टार्निं दङ मोनसे जायगाया बहुत डेन्जारखा बेयावनो जादोंमोन आरो बाइकआ एकदमबारे थुख्रा थुख्रि नै आंबो लोगो मोनस्लाबाखिसै माने एसे सिगाङावनो जानानै थांबाय एकदम थुख्रा थुख्रि एल्ट' गारिजों जादों होननानै मिथिनो मोन्दोंमोन आरो नै अबस्थायानो गाज्रिखा एल्ट'जों जादोंमोन ओमफ्राय जिखुनु जा अफिसनि लांफैबाय आरो पुलिसफोर लानानै थांबाय गारिखौहाय बेयाव जायगा टार्निं जायो ओमफ्राय दाबो गारिया उनैनो दङ ओमफ्राय माबायदि अबस्था जानानै दङ बेखौथ' आंबो नुफैस्लाबाखै जाहैबाय बे जानो जाहैबाय माने बेंटल खुंगिरि होननाय जायगायावहाय जादों आरो थुख्रा थुख्रि गावफोरा बेयाव थादों आरो डेन्जार डेन्जार जादोंमोनलै एकदमबारे नैबेयाव गासिबो गावफोर जाजोबदों आरो नै गासिबो एकदमबारे लाजायै अबस्था नै बायब्रुंजोबखाबाय गारियानो नुफैस्लाबाखिसै बेंटलनि सा एसे माने बेंटल खुंगिरि होननाय रुफामनि मन्दिर खाथियाव बिनि जाथाया जादों आरो एक्सिडेन्ट नोंथांमोना गारिखौ साबधानै सालायनायानो मोजां बेनोसै